बेयाव सफैनाय गायालासे आरो दिनैनि बे मादार्स डे जों लोब्बा लाखिनानै जायफ्रा बे गोथार मन्दिराव फैबाय जों बयखौबो हामबाय होनो जोङो दिनैनि मादार्स डेखौ जों बेबायदि एसे डिसिप्लिननि एबा गोख्रोंथि मोनसे दिन्थिनो नागिरदों जों बेबायदि खालामनो सानदों जेराव रावबो दुखु मोनलायनो नाङा दिनैनि साना जाय गावनि फिसाखौ गावनि आखाइजोंनो खर'आव लानानै आशीर्वाद होगोन बेबायदि खालामगोन जोङो मानो होनब्ला नोंहा फिसाया साथाम दङब्ला गिबिसिन फिसाया नोंनि बे फालिजों लोगोसे नोंखौ थुनानै खुलुमगोन आरो नैथि थामथि फिसायाबो नों सासेखौनो खुलुमगोन बेबायदि खालामगोन जेरैहाय काइन आरो हेबेलमोन बिसोरो जाय फिसानि थाखाय बिफाया फिसाज्ला उन्दैखौ अनदोंमोन बेबायदि जानो नाङा फिसाज्ला उन्दैखौ अननानै बेनोल' आशीर्वाद होगोन बे नङा जों साफ्रोम उन्दै गथ'फोरनो जोंनि फिसाफोरनो जों बयहाबो आशीर्वादखौ होनो मोन्थाय दंखायो बेनिखायनो जों बेबायदि खालामनो सानदों गिबिसिनाव गिबि फिसाया नोंखौ फालि सुगोन आरो बेनिफ्राय सेकेन्ड फिसायाबो नोंखौ खुलुमगोन थार्ड फिसायाबो नोंखौ खुलुमगोन फोर्थ फिसायाबो नोंखौ खुलुमगोन बेनिफ्राय फैनानैसो बिमानै जानाय बियानै जानाय बिबै जानाय बियायाव गासैखौबो मोनफा मोनफायै सुलांनो थाखाय खावलायनाय जाबाय जेरैहाय सोरनिबा फिसाया सासेल'ब्ला बे बिमाखौ गिबि सुग्रोदो बेनिफ्राय बिमादैखौ सुदो बियायखौ सुदो गामिनि बिमाफोरखौ सुदो जायहा बिमा दङ बिसोरो गावनि बिमाफोरखौ सुग्रोनो थाखाय खावलायदों आरो बिबै जानाय बियायं जानाय बेनिफ्राय जोङो फारियै सुलांनानै गासैखौबो गासैनिफ्रायबो जों आशीर्वादखौ मोननो हास्थायदों दे ओरै गित खनग्राया एसे ओरै सिगाङाव फै साथामसो गिबि जाय सानै गथ'फोर दं बिसोरो गिदिरसिन होदो फालिखौ ओमफ्राय जायहा सासेल' दङ बेयो गांसे होदो सेकेन्डआव जोङो बेखौ ओरै फैफिननानै जोङो बियायं जानाय बिबथै जानाय बिमानै जानाय बिबाजै जानायजों जोङो सुनानै हैफिनगोन
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.